Dini no media ni bisita take sana mo tong chongoro nong ni media ni bisita nuka patal kinya sini boro mo na patal kinya bo dini ni simine bini live nuka jaka che boras ni সংগঠন ni tisa kali kana pheba ang tini obon sana mo tong patal kinya no बहुत बार जों नायजाक पाताल किन्याना जों एनजिओ होनो जे बनो जों आसु जते दिमान फेबा राजनीति को जुदि नङाबा फैखांखाय नों आगिनो साजाक नों अजागा बुट बयकट खायजाक बुट बाचे हनि साजाक फेबा बाहायके राजनीतिक चेलेन्ज जों तियार मा तंनाय राजनीतिक चेलेन्ज जों तिनिन सिमेन तिनिन दिल्लीनि मुभमेन्ट जों सदर खायरो राजनीतिक चेनेल टोटली जों पाताल किन्याना ताइ कुनु दिन जों फिल खायजनि रिया जों अमहाय टुक्रा टुक्रा आंनानि बागै राजनीतिक चिकन चिकन संगठन जों ताइ तिसारिया अब जत तिप्राबासी एलाक तंने जत तिप्राबासी अब खानानि जों सामखालनाय जों थानचांग मा जागावा केबो होनो सफरना तापाहिदे बुबागारनो दुकातार दे बहुत किसिम का जों इलेक्शन जराव आंनि जे आफ्रा आईपीएफ तिनि खटाल थाङै तिप्रा माथाव थाङै नुगो राजबारियाव नुगो आफ्रुनो बुबागारनो दुकार मान जों नुगो बुबागारा बनो बसक रिको सेबनका फेबो जुदि राजनीति को जुदि अमहाय जुदि फैगोनखाय दिनैनो जों तियार थांनाय राजनीति ओपेन चेलेन्ज जों थांनाय फिल्ड मैदानाव ओंखारदे राजनीतिखौ ओंखारदे जों जुदा बाहायखाय जों बुबागारनि ग्रेटर त्रिपुरालेण्ड सानमान जागो जों आरो ताइ ओनसोलै तगा थानचां मान जरावा केबो फनो जुदि अजागावा डिवाइड खायनि चेष्टा गया अब केबो नफोर जों एसकुस खायगला आबन बगे जों तियार थांनाय हामबाय पातेगा सार माने पाताल किनावा आसले बिन ब्रेन्या बनो बुइसे सारवो अब कुनु कायसे गुबुन राजनीतिनि चक्रान्तसो बक्लाय जागो कार्ति माने पाताल किन्याना बुइसे सारवरा नाहले सीपीएम नि याक तंनाय नाहले बीजेपी नि याक तंनाय अब बिनि कुनु दिन बिना चिन्ता दाना फाइजमा बुइसे सारवा एकमात्र बिनि टार्गेट भोट गाना रांना हारै बस निजे कुनु जागा ब अद्द फाना फालायरिनाने जों नु खाले आंनाव मिडियान बिसोर तिनिबो साइ दङ बुट ताम खिगे एडिसि बुट जोंना जों जे समय बाथ्राफोराव बोसोक दुखा राखा अब हायनो बसुरो रांनि खेला सिंदो पाताल किन्यानि राजनीति दफानि कक हाबाय नखबाय थोताइफोरनि साथे राजनीतिको ब कुनु दिन मेचुदे बसुरो रांनि दाननाय सिमि तङ अबने बागैनो जों तिप्रासार अबने एलाप तंताय ब कुनु दिन राजनीतिखलाई बिनि जे नायमाने तै कुनु दिन जों ताइ तिप्रासार मथां जाग्या बताम साकाबा जोंनाखे किरिवै हाबागे रना नायो तारमाने जों ग्रेटर त्रिपुरा जों बक अल त्रिपुरा सानो पाताल किन्यानि हाबाय नखबाय थोताय आसायै बंश बोलि खयिङै थांबोनो वानजै बरकनो रोख्लाय रहत मंगला खरकचा वानजैनो जों त्रिपुरानि जों वानजैनो नोंथांजों किफुलि रहनो मत चिनि त्रिपुरासानि खमदा करिका अबनो बागै आं साना नायो जों गुबैनो जों किरिवैया जों बुनि बरक दखल खायका जों एकमात्र चिनि आलादा खायै जों अबनो नायो हांका चिनि पार्मेन्ट सलि जों ताइमैया बुनि अदिना तंगनि जों हायके साब सुदानि तंनाय हामबाय तेगा जों समसा बबा हायवान समसा पहिलाना हामबाय कथुमनाय रगनो बेलाय बेलायखाय साना मोसंगो तिनि पातालि स्टेटमेन्ट जे रोमानि अजागागो बसावो दिल्ली थांगै हायके माया के कन्स्टिट्यूशन बिसिंते माननाय के आं अजागा बरंनो साना मोसंगो कन्स्टिट्यूशन जोंनो सानानि अधिकार दं किन्तु बाहायके माननाय अ प्रोसेस अब हेके नों जुदि आन्दोलननि बिसिंते जुदि नायमे आंखाय कुनु दिन माया अब स्राय स्रायनो जों सायमानो आबनि बागै बिनि स्टेटमेन्ट बो जों कायसा नुखा माने बस हामानिया बिनि पार्टीनि बरक बसागा जे पाताल कयनानो तामिलनाडु सुप्रीम कोर्टनि अर्डार बाय चीफ मिनिस्टार चानाय विभिन्न कक सामानि बसु नुगै मानो किन्तु एक्चुअली सुप्रीम कोर्टनि अर्डार बाय जों आनि जिनि जीवन कुनु दिन फ जों नुगैबो मायाखो बाहायके जानि सुप्रीम कोर्टनि अर्डार बाय चीफ मिनिस्टार रक माननायनि बस हाय दङ बस जों सायमिया ओंखाय ग्रेटर त्रिपुरालेण्ड माननानि एकताय लामा अबंखा जों जति थानचा ख्लायै जों जदि चिनि खरां कतर ख्लाय जों जदि हा कतर जों जदि सगै रमाखांखाय बिल पास अंमानि बिसिंतिसे अब मानो हनि जों सायमानो अबबो कन्स्टिट्यूशननि बिसिंतिनो माननाय अब नरकबो सायमानो जतबो सायमानो बरकनो जदि क्लियरिफिकेशन रइमे आंखाय कक्ता साथों अब सांनायो क्लियरिफिकेशन रदि बाहायके माननाय तिनियो बसावो एनआरसी नि केस बा सीए नि केस ओंखाय चिनि बुबाग्रा तो अलरेडी सीए फहमदि एनआरसी फहमदि बो केस रजाक एवं केस न थुङै दंगो अबनि बागै नो डाउट बुबाग्रा अकंनो सायाफानो सुप्रीम कोर्ट अब जे केस रोमानि अब चलिनाय बले जों नायो चिनि अ हागो त्रिपुरा सारंनि थांनानि बागै लामा कायसा अबंखा ग्रेटर त्रिपुरालेण्ड बा जों तिनियो जों जदि चिनि हा जों जदि कमाय थांखांखाय चिनि बरक दफा कमाय थांनाय आबनि बागै
chini borok dofana ang sana musungo sing tabo bo sai tongo sing political thungnani phaya bo tini political tini gusna ro naro bundu khana ang sana musungo bonobo sana musungo sing tabo political thungnani joraya nung political party ta khlaidi jeng फाइदि थानसा लामा थांनाय सल्युशननि लामा थांनाय जिनि बरक दफा जुदि थानसा अंगय जों जुदि जिनि मानथायनो जों जुदि सानलाय खांखाय अबश्य जों ग्रेटार त्रिपुरायानो माननाय आं खाख्लायो आबनि बागै आं साना मुसुंगो जिनि त्रिपुराबासिनो हिन्दी जिनि बरक बुकुं बाराना हिन्दी अकंना साना मुसुंगो जे ग्रेटार त्रिपुराल्यान्ड नाना हांखाय जों थानसानि लामा मा तंनाय अब माननांखाय बुबाग्रानि बिसिंत माननाय कारण जों नुगै मानखा दिल्ली हा कतार थाङै दिनै आम आदमी पार्टी हिन्दी विभिन्न पार्टीनि जे एमपी तंनाय बरक सापर्ट खालायबायका अब कायसा हिस्टोरिकेल अंगै मानु आबनि बागै तेसा आं साना मुसुंगो जिनि त्रिपुरा हानि एमपी जे तंनाय जिनि रेबुटी बो जदि फाइ अर मानजाखांखाय तेबो बखा जिनि तंथकामु किन्तु बो फाइमिया फनो आं खाख्लायो बबो अर तंगै फनो बबो सापर्ट खालायनाय हयतोबा पलिटिकेलनि कारणे बो साइमिया फ्यूचाराव बबो सानाय होना खाख्लायो बबो साथों जे त्रिपुरा बसानि थांनायनि बागै ग्रेटार त्रिपुराल्यान्ड नांगौ जिनि हा नांगौ जिनि दफा नांगौ जिनि थानसा नांगौ अब जुदि जिनि सारा त्रिपुराबासि जुदि वान सगै मानखांखाय जों माननाय बुबाग्रा आबनि बागैनो साव वान लास्ट फाइट जों नायनाय ओ वान लास्ट फाइट अंका 2023 नि सेकांगनो जों थानसाङै वान लास्ट फाइट खालायै जों ग्रेटार त्रिपुराल्यान्ड माननाय जतन हामबाय